परबतजरा ओनसोलनि दावराव दावसिखौ आङो ससियेल मिडियायाव नुदों मिडियायाव नुदों। आं पार्सनेलि बेवहाय थाङाखै आरो बेबायदि आं खौरांबो लायाखै। दा बे बाथ्राया जाहैबाय मोननै बाथ्रा बेयाव दङ। गिबि बाथ्राया जाहैबाय जोंनि थागिबि माहारिफोरनि हा हुनि मोनथायनि बाथ्रा, रैखाथिनि बाथ्रा। बेयाव जोंहा जेबो कमप्रमाइस गैया जे थागिबि माहारिनि हा हुआ जे रैखाथि मोननांगौ। जोंनि सासेबो बर' फिसाफ्रा बे जे APDCL जे हा लानानै बेवहाय मोनसे पावार प्लान्ट बानायनो नागिरदों, बे पावार प्लान्ट बानायनायजों जाहाथे एफेक्टेड जाया, सासेबो फेमिलिया न' नागारनानै खारनाङा, बे जिनिसखौहाय इनसियर खालामग्रोनांगौ होननानै आं सानो। नैथि बाथ्राया जाहैबाय जोंहा गोबां लेखा गोरों लाइमोनफोर दा ओंखारगासिनो दं, BA MA engineering बा गोबां टेकनिकेल कुवालिफिकेसन लानानै जोंहा ओंखारगासिनो दं। ओंखारबाय थानाय मानसिफोरखौ सरकारा साफ्रोमनोबो जोङो साख्रि बाख्रि होजोबनो हाया, खुनु सरकारानो हाया, जेखि पार्टिनि सरकारानो जाया मानो बेखौ होजोबनो हानायनि सम्भाबना गैया। बेनि थाखायनो जोंनि ओनसोलाव बेबायदि कम्पानिफोर, बेबायदि इनभेस्टमेन्टफोर, गिदिर गिदिर इनभेस्टमेन्ट फैयोबासो बुरजा साख्रि बाख्रि जोंहा ओंखारगोन। आरो बे हाया जाहाथे खनसेयैनो बेखौथ' जेखिनि जों मिथिदों खौरां बिजोंनिफ्राय, बे हाखौहाय APDCL नो लिजाव होनाय जादों। लिजाव होनाय माने मा, सरकारा जेब्लानो गोसो बेखौ बोखांनानै लानो हायो, बोखांनानै लानो हायो आरो बेखौ सरकारनि आवथायाव लांफिननो हायो। दा जुदि हमना लादो सालाखाथियावबो मोनसे पावार प्लान्ट दङ, NTPC नि मोनसे पावार प्लान्ट दङ। बे पावार प्लान्ट जानानै सालाखाथि ओनसोलजों लोगोसे सारा बड'लेण्डनि गोबां लाइमोनफ्रा बेयाव साख्रि बाख्रि मोनदों। सालाखाथि ओनसोलाव दिनै गोबां जौगानाय फैदों। सालाखाथियावहाय टाउनशिप जानायनि उनाव गोबां दाब दाब जायगानि मानसिफ्रा हा बायनानै थाहैनानै बेयाव रायजो जानो लादों। सालाखाथि NTPC power प्लान्टनि थाखायनो दिनै सालाखाथि ओनसोलनि खाथि खाला गोबां मानसिफ्रा न' भारा होनानै, दखान फाहार होनानै मोनसे जौगानायनि लामायाव हान्थिनो हादों आरो बिथांमोना रां आरजिनानै आलो गोजोनै रायजो जालांनो हादों। दा बेबायदिनो नोंहा धालिगावआवहाय BRPL होननाय मोनसे रिफाइनारि दङ। बे BRPL refinery जानायनि थाखाय बे खाथि खालानि सुबुंजों लोगोसे सारा भारतनि मानसिफ्रा बेयाव इमप्लयमेन्ट मोननानै दिनै टाउनशिपआव बा बे टाउनशिपनि खाथि खाला गोबां जौगानाय फैदों। गथिखे बे जे APDCL आ परबतजरा बायदि मोनसे गोग्लैसोनाय ओनसोलाव बेबायदि हाग्रा ओनसोलाव मोनसे पावार प्लान्ट बानायनो नागिरदों, बियो जोबोद मोजां खौरांबो फारसेथिंजाय। बेयाव जुदि रायजो राजाफ्रा जेबो एफेक्ट जायाबा, जुदि बाव जोंनि थागिबि माहारिनि हानि मोनथाया जुदि रैखाथि होनायनि गेजेरजोंनो बे पावार प्लान्टखौ बानायनो हायोबा, बे पावार प्लान्टखौ बानायहोनायानो मोजां। दिनैसो जोङो बेखौहाय साननो हागौ जे बियो गाज्रि जागोन, ओरै जागोन, माबा जागोन होननानै, खिन्थु दस्रा पावार प्लान्ट जेखिनि जादों, हमना लादो सालाखाथियावनो पावार प्लान्टआ दं, बेयावथ' जोङो जेबो एफेक्ट जानाय नुवाखै अबयसे। दा बेयावहाय थानाय रायजो राजाफोरनि बाथ्रा, बिथांमोना सरकारजों सावरायलायनानै मोनसे लामा दिहुननांगौ। बावहाय दावराव दावसि खालामनायनि, आन्दलन खालामनायनि, धर्ना खालामनायनि बियो सम नङा। आरो माखासे पलिटिकेल एलिमेन्टसफोर हाबनाय जों नुदों। बावहाय बे पलिटिकेल एलिमेन्टसफ्रा थांनानै दिनैहाय आन्दलन खालामनानै जुदि बे पावार प्लान्टआ दस्राफ्राव थांनांगौब्ला, होमब्ला बिनि दायनिगिरिया सोर जागोन? जोंनि यां जेनेरेसना, इयुन जोलैया जुदि साख्रि बाख्रिनिफ्राय डिप्राइभ जानांगौबा, आरो बे नैबे APDCL नि 18,000 crore 18,000 खौथिनि इनभेस्टमेन्टआ बन्द' जानांगौब्ला, गुबुन गुबुन जायगायाव गोदान इनभेस्टमेन्टफोर फैनो गिगोन। बे खोथाखौ मिडियानिफ्राय मिथिगोन जे बेयाव जेबो इनभेस्टमेन्ट खालामनो होआ रायजो राजाया, हा हु हगारनो गोसो जाया, जेब्लानो इनभेस्टमेन्ट फैनो नागिरो होमबानो आन्दलन खालामो। बियो प्रिथिबिनि गेजेरावनो मोनसे गाज्रि मेसेज थांगोन आरो इयुनाव बेबायदि इनभेस्टमेन्टफ्रा जोंनि बड'लेण्डआव फैनाय नङा। आरो जेब्ला इनभेस्टमेन्टफ्रा फैनाय नङा, जोंनि जायगायावहाय डेभेलपमेन्टबो जानाय नङा। जोंनो इलेक्ट्रिसिटि नांगौ, जों सानसेबो फेन नङाबालायनो थानो हाया, सानसेबो जोङो हरावहाय इलेक्ट्रिसिटि नङाबा थानो हाया, लाइट नङाबा जों थानो हाया। दा लाइट नांगौबा, जों फेनाव थानो गोसो जादोंबा, मबाइल चार्ज होनांगौबा, टिभि नायनांगौबा, होमबा जोङो कारेन्टखौथ' जोङो दिहुननांगोन, नङा होमबा? मोब्लिबखौ जों दिहुननांगोन। मोब्लिब दिहुननोबा जोंनो पावार प्लान्टखौ जोंनो नांगोन। साख्रि बाख्रि नांगौबा जोंनो इनभेस्टमेन्ट नांगोन, पावार प्लान्ट नांगोन। गथिखे रायजोफोरखौ आं खावलायनो लुबैदों, बावहाय आं जेबो माने बेबायदि डिसिसन बा साजेसन आं होनो नागिराखै। रायजो राजाफ्रा रावनिबो खोथा लायाबालायनो डाइरेक्ट सरकारजों सावरायनांगौ। सरकारजों सावरायनानै मा मोजां राहा लामा लाजायो बेखौ थांखि लानांगौ। जुदि पावार प्लान्टखौ बसायथाराबाबो सरखारजों रायलायनांगौ आरो बसायनो एसे एरा धरानि गेजेरजों खाथि खाला एसे माने माबानि पावार प्लान्टनि एरियाखौ बोखे बोखा खालामनानैबाबो पावार प्लान्टखौ बसायनोब्लाबो रायजो राजाफ्रा सरखारजों रायलायनांगौ। मानो होनबा सरखारासो बेखौ डिसिसन लानो हायो, रावबो डिसिसन लानो हाया। बेयाव थांनानै मोनसे बिसेस पलिटिकेल पार्टिनि लिडारफ्रा थांनानै रायजोफोरखौ थुनज्लायहैनाय नुदां। आङो नुदों जे रायजो राजाफ्रा सासे सानैया इमसनेल जानानै पेट्रल लुलायलायनानै गावखौ सावथारनानै लानायनिनो नागिरनाय मोनसे दुखु नांथाव मोनसे सावगारि बेयाव नुनो मोन्दों। बेयो जोबोद दुखुनांथाव जादों। आं खोनादों जे समाव रायजोफ्रा लामायाव बेबायदि आन्दलन खालामनानै गावनाव पेट्रल लुनानै लानानै सावथारनोसिम थांनो नागिरनाय समाव बै पलिटिकेल पार्टिनि लिडारफ्रा गामि खाथियावहाय जौ बेदर जानानै रंजागासिनोसो दंमोन। बिथांमोना रायजो राजाफोरखौ सावथार होस्लायस्लाय गावसोरनो लामायाव ओंखारनांगौ। लिडारफ्रानो पलिटिकेल पार्टिनि लिडारफ्रा गावसोर सावथारग्रोनानै लाग्रोथों गावसोरखौ, नङा होमबा? रायजो राजाफोरखौ मानो बेबायदि लेभेलसिम थुनज्लायदों? बे बारा मोजां जायाखै। आं खावलायनो लुबैदों रायजो राजाफ्रा रावनिबो थुनज्लायनायाव फैनो नाङा। थोंजोङै सरखारजों सावरायलायनानै बेखौ मा खालामजायो बेखौ सावरायनानै मोनसे थांखि लानाया मोजां, जाहाथे इयुनाव जोङो रिग्रेट जानाङा, जोङो उन दाहा जानाङा जे जोंना बे पावार प्लान्टआ फैयोबा लामा सामाया मोजां जागौमोन, जोंनि गथ' गथायफ्रा साख्रि बाख्रि मोनगौमोन, जोंहा हयथ' इलेक्ट्रिसिटिफोरखौ फ्रि मोनगौमोन, जोंनि हा हु जा 10 बिगा 20 बिगा हा जोंहा थांगोन, बे हानि बिनिमयआव जोङो लाख लाख रां मोनगौमोन। बेबायदि होननाय उन दाहा जाहाथे जानाङा, बेनि थाखायनो आङो बे खावलायदों।